Nơi môi giá này lại Hello लोगोफोर दिनै फैलायबाय जोङो आइफवालि ब्रिजआव दालाङाव बेरायला बायनो फैलायबाय आइफवालि पिकनिक स्पट ब्रिजआव थाबायगासिनो दं मा बेयाव थाङो आरो आइफवालि पिकनिक स्पट नायदो भिउफोरखौ आइफवालि पिकनिक स्पट बे nơi môi giá này lại dे अफाराव नोंसो जा दे ओमफ्राय बुं गोथाव जानो जायाखै
गोथाव जादों जायाखै बरियाखा आयै आङो नुलायखाबाय सामब्राम नांगौदि सामब्राम जादों